आरो बेजों लोगोसे जोङो इ लाइब्रेरि बायदिसिना जोङो इयुन जेनेरेशनखौ इयुन जोलैखौ जों जाथे माने स्मार्टफनजोंनो फरायनो हायो बे रावखौ जाथे माने बुक किस नलेजनिफ्राय बारग'नानै स्मार्टफनजोंनो माने फरायनो हायो बेखौ जोङो इयुनखौ नाहरनानै बर' थुनलाइ आफादा माखासे हाबाफारि आखायाव लादों दा बेयाव जोङो रायजो राजानि मदद नांगोन राजखान्थि दैदेनगिरिफोरनि जोंनि पेट्रनेज नांगोन बेनिखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा जों आसाम सरकार बिटिआर सरकार जाय सलाया मानो बेजों थाफानानै जोङो सरकारि अनसुंथाइ मोननो थाखाय पेट्रनेज मोननो थाखाय जोङो बिथांमोनजों लोब्बा थानानै जों खामानि मावफुंनो हादों। आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि रुंसारि जालांनाय बिबानगिरि सोद्रोमाफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय बे हाबाफारिखौ बेखेवजेनगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासेल' लेङाइ आफादगिरि मुंदांखा लिरगिरि मुस्रिमा रमेला इस्लारि बायद'आ दा बे समाव बिथां रमेला इस्लारि लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद बिथांखौ गांसे आर'नाइजों जों मान बावनो थाखाय खावलायनो होबाय आरो लोगोनो बिथां सानै लेङाइ आफादगिरि बिथांमोनखौबो बिथांमोनखौ बे हाबाफारिखौ बेखेवजेननो जों दा नुनो मोनदों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथाङा मुंख्लंफोरनो मान बावजेननो नागिरदों बिथाङा मान बावजेनदों बेबायदिनो मुंख्लं खाम्फायाव मान बावजेननायनि उनाव गुबुन गुबुन हाबाफारियाबो जालांबाय थायो बा गुबुनफोराबो बेहाय मान बावलांनाय हाबाफारिखौ लायो गोसोखां खाम्फायावबो बिबार बावजेननाया बेहाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय बर' थुनलाइ आफादनि 67थि जथुम्मायाव फैगौ 4 मे खालाराव एबा गेवलां मेलनि हाबाफारियाव भारतनि मानगोनां हादोरगिरि रामनाथ क'विंदआ गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। मख'नाया मोजांदि भारतनि मानगोनां हादोरगिरि रामनाथ क'विंदनि हाबाफारि जानायनि सिगांनो फुंनि 9 रिंगानि सिगांनो बयबो रायजो राजाफ्रा सायनासालियाव थाफैग्रोनांगोन नङाब्ला हादोरगिरिया फैखांनायनि उनाव बा हादोरगिरिया सायनासालियाव हाबफुनाय समाव रावबो रायजो राजाया बा नायगिरि बिथांमोना सायनासालियाव हाबनो मोननाय नङा। गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां बर' BKWACनि लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा नार्जारि नोंथां आरो गुबुन गुबुन मावथि नोंथांमोन थुनलाइ सिबियारि नोंथांमोन बिटिआर सोरखारनि एग्रिकालचार एबा आबाद बिफानजों लोगोसे गुबुन एलाइड बिफानमोनफ्राबो बे एग्जिबिसन बा दिन्थिफुंनायाव गावबा गावनि दिन्थिफुंनायखौ लादों बेबायदिनो डिपार्टमेन्ट अफ सेरिकालचाराबो दिन्थिफुंदों आरो गुबुन गुबुन हेन्डलुम बेनिफ्राय गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफ्रा बेहाय फैनानै दिन्थिफुंनायखौ जोङो एग्जिबिसननि गेजेरजों नुनो मोन्दों। एग्जिबिसन बा दिन्थिफुंसालियावबो बेबायदिनो औवाजों बानायनाय बा औवा मुराजों बानायनाय बायदि बायदि आइजें आइलाखौ बा बेहाय साजायना दोनग्रा आइजें आइलाखौ नुनो मोन्दों नोंथांमोना बेबायदिनो एग्जिबिसन बा दिन्थिफुंसालियावबो गुबुन गुबुन दिन्थिफुंसानाय एबा गुबुन गुबुन स्टलफोरखौ जोङो नुनो मोनबाय। नोंथांमोना बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदिनो सानथामनि हाबाफारिजों खुंनाय बर' थुनलाइ आफादनि 67थि जथुम्माखौ आंनि इउटुब चेनेलाव फोसावबाय थानाय जागोन। गोजोन्थों।